Good morning. India. Dinihai mama, dini ma bar melai. Dini Sukrubar. So good morning logofer, khulumbai angni be Monjuli Brahmo YouTube channel aw nोंथांमोनखौ फिन खनसेबाव गोदान भिडिअजों लोगोसे बराय हरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ, आंबो मोजाङै दङ आरो बयबो मोजाङै थानांगौ इसोरनि अननायाव। दुर्गा फुजा खाथि बिनिखायनो आंहा फैसा खामायगासिनो आरोना। स दिनैहाय आङो दाखालि खानाय बोहैनायखौ दिनैहाय हेयार स्पा खालामहैगोन, माने खानायखौ सुइगोन आरोना। सानथामजों सुनांगौ नालाय। स दिनै नोंगौ मैयाबो दोनलांनो सोलाबा नालाय विंगारजोंसो थांनो नागिरदों आरोना आङो। स नै नोंगौ मैया दोनलांनो ओंखारबोबाय आरोना। ओमफ्राय सोर सोर थांदों होनोबा लक्ष्मीजों आंजोंहाय। बाबुखौ लानोथ' सासे मानसि नांगौना। लक्ष्मीया लासिगोन बाबुखौ दिनै बिमा दैया न' लिरनांगौनो, बिमा दैया थांनो सोलाबा। फुजा खाथिना जोंनि हिन्दुफोरा न' ना लिरस्राङो नालाय, हाग्रा फुस्रांबायो ओंखायनो। स दिनैहाय साब्रै सुगोन आं खनसेनो, साब्रैखौबो सुनानै दा बेलासियाव फैफिनगोन आरो। दाख्लैथ' साननै नांदोंमोन नालाय, सानथामानो जादों दाख्लै। सानथाम थानानै फैदों दाख्लै क'क्राझाराव। ओमफ्राय दिनै आं नायनोसै हायोना हाया, सानसेयैनो दा बेलासियाव फैफिननो नाजागोन आरो। स नोंथांमोना जाय आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनो, स नायलांबाय थादो ना मा होनो। सोलो विंगार बास स्टेन्ड मोनफैबाय, विंगार गाखोनोसै। चलो गाखोहैनोसै जोङो। मुलि फुनखांबाय, मुलि फुनखांनानै फोरानगासिनो आरोना साथामखौबो। ओमफ्राय नैबेबो खर' लोबखांनानै फैबाय मुलि फुनखांनानै। ओमफ्राय सासे दंबावो र', नै बिनिखौबो मुलि फुनखांबाय आं। नै मुलि फुननानै 20 मिनिटनि थाखाय दोनबाय। ओमफ्राय गाबोन 20 मिनिटनि उनाव सुनोसै। नानिया उन्दुगासिनो नै। आदो नानिया उन्दुगासिनो। ओमफ्राय नै आङा सासेनिखौ हाजेनबाय, नै सासेनिखौ हाबाय आरोना। एबार साथामनि दंबावो। नै बेनाबो सुबाय, मुलिजों बोस्र'नोसै एबार। 2 नाम्बार खानाय। नै बेखौबो बोखांबाय। दा मटर दाख्लै बायदि खालामदोलाय जोंहा एसेबोजोंहाय। 12था जाबाय, बोखांबाय, सानै बोखांबाय, सानै दंबावो। मोजां जाथारदों बेना खानाया, नै ओरैबायदि मोजां जादों आरोना, मोदानसोगारो। खोमसिसो नुयोहाय। जाबाय नांला दे। सारि नाम्बार बिया बेलास आरोना, साब्रै माबाबाय आं। गोदा जागोन टाइमा 12:30 ना? 12:24। जाबाय। नुबाय दा रिजाल्टखौ?
मोजां नुला नोंना केमेराया केमेरायाव जायगाहाय सोआ ना केमेराखौसो फट'ल' खेबदो दे खनसे नुबाय दा रिजाल्टखौ मोजां नुला नोंना केमेराया केमेरायाव जायगाहाय सोआ ना केमेराखौसो फट'ल' खेबदो दे खनसे नै नानिखौ फाहामदों जोंहा नानिखौ आरुसि होनो नामा आरुसि दैसायाबो सिखारबाय दैसायाबो बिब'जों मामजागासिनो दं हिनजावाय नै आरुसि आलहि लांदो So guys, खानाय बोखांबाय मेंबाय साब्रै बोनाय थांनोसै न'आव 2:30 नङाबा 3:00 दिनै विंगाराबो बहुद खम आरोना स्कुल थांदोंनो अफाय थांदों बेबा स्कुलनि स्टुडेन्टफोरखौ लांदों जाहैदों अफायबा विंगार बास बिराद गारि लादों आरोना बहुद खम गारिया बिनिखायनो ट्रेनजों थांनोबो मोनाद्रायोना ओंखायनो थाब थांनोसै आरोना बोखांबाय थाब बोबाय आं दैसायाबो थाब उन्दुनानै होगारदों आरोना दैसानि उन्दुखोनायावनो बोबाय थाब दसेनो जाबाय जाय न'आव देलायबाय रेडि जाबाय थांसिगोन टुंकु बाय बाय टुंकु kita coklat anaknya दैसायाबो देलायबाय गारगाबाय सानदुं जादों गारगानाया दैसाया मोदानलायदों बाबा दैसा खाराखै दाबो टाइमा खैथा जाखो 4:30 जानोसै ना 5:00 सहैगोन जों सफैबाय आरोना मोनालायबाय जोंना 5:30 जालायलायबाय आरोना दासो सफैबाय मेंबाय स' उन्दुथामसां दसे सिनस्रि फें थामसां जोबजासे नायनो थाखाय आंनि भिडिअखौ बाय नेक्स्ट भिडिअ